वेलकाम बेक माय इउटुब चेनेल। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिन्थिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां, आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बिदिब्ला फैदो गोबाव खालामाजासे दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आस्टाम। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों सुबर्न, मनीषा, अनिल, कुमार, दैदेन, सुबुंसार। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों शैलेन नार्जारी। नैबे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सनानो जादों सुबर्न बसुमतारी। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ नैबे चेनेलाव दिनैसो फार्स्ट आपल'ड खालामदों। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोनखौ एसे सापर्ट खालामनानै होदो। आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों आरो नोंथांमोना स्क्रिनावबो नुखादों जानो हागौ। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बड' नेचारेल इउटुब चेनेल। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि।